खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेबाव बर'बावबाय सय मासियाव जो फरवार्डनाय महरलाय जेनेबा दामगै इनफाय ब्लगखौ फरायजोब्बाय सेलाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बायरे खुसि खालामोन सोरबाफोर गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ब्लगखौथ' स्टार्ट खालामदों गिलुं गिलुंनो खोनागोन ना खोनाया नायफाथा आरोना आं बुहुत खोथा बुंनायनि गेजेराव जुदि एकदम साइलेन्ट बिदि खुगा मावबाय थाबा मा जागोन दे नायगिरिफ्रा सोर सुखुनो जिखियानो जादोला खिजानि बे ब्लगसा आवाजजों लोगोसे सावगारिजों लोगोसे माथोआबो थाफायो खोमा ओंखायनो ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आङो मालाबानो सानसु देरदोनलायबाय आरोना फुङावहाय माइब्रा थाइब्रा जाखांबाय जोङो ओमफ्राय बे आबै बुरै फैदोंमोन नालाय बेजों रायलायहोनलायनो माने एसे देरि जाबाय आरोना थ' जिखियानो जादोला नाय बाहायदो बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो फंबाय देवानि माराया दाबो फैयाखै जोंना मा जाखो ओमफ्राय बाराखौ मा बुंबावनो दाख्लै फुजासिम जाखिनि एसे खमायहोदोंमोन दा बियो नै हाथि मेरि साथियाव फैफिनबाय आङो अबे जानजि अबे उदै नायफाथा जाफिनलायबाय आरोना आलासि जाबाय आरो माथोबाव टाइम टेबोल पुरा चेन्ज टेनसन गैया आङो फुजानि सिगांसिमल' एसे फल' खालामगोन होननानै थाखादोंमोन खमायदोंमोनबो 2 किल' मा जाखो ओमफ्राय बे 2 किल'नि उनावहाय आं मिथिखायो फुजायाव आहा टाइम टेबोला गन्डगल जागोन होननानैहाय थ' 2 किल' नालागे 3 किल'नि बारायथोंसै जेबो नंला हरे कृष्ण दांखो उदै हाबाब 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 दसेनो मोजां दसेनो गाज्रि नायदो आरोना सुनाफोर एसे फ्रि माइन्ड लानो होननानै जायगा सोलायदों नालागे जेरावबो सान्थि गैयाना सानै मानसिया दसेनो मोजां दसेनो गाज्रि ओरैबायदि अयथासार माने जेरावखि जाया फुरा हांगामाखा आरोना नोंथांमोननो मोनसे बुस्थुखौ बेखेवनो होननानै आङो केमेराखौ बेयाव अन खालामफैफिनलायबाय आरोना नै नायदो लबारा बिदि फाननानै दं आरोना आंना ओमफ्राय बे बुस्थुआ सिगांथिंबो ओरै फानजानानै दङ ओमफ्राय सिगाङाव माबाफोर लिरनोबा लाइक थाम्बनेइलफोर कमेन्टफोर लिरनोबाथाय बे ओरै लबार फाननाया दिगदार होयो आरोना ओमफ्राय जुदि कभारनि सिङाव होयोबा लबारा दिगदारसिन खालामो दा लबारखौ सायावनो होयोबा एसे ओरै बोखारथ'नानै लिरजायो आरोना दाबो फाहामाखै ओरैबायदि अबस्था ओमफ्राय जा गुफुर खबारमोन दा नै दालि ओंख्रि गोमो गोमा नांनानै सेल आरोना सोलायबाय सब किसु बेखौबो सोलायनांगोन खमसे खम 1500-2000नि खरसा दं आरोना मबाइलानो मा खालामनो बोरायबाय नालाय बिराद फैसा जाग्रा जाबाय नै इदि आरोना सुनाफोर नै इदि नै लबारा सायाव बिदि थाबाय नालाय एसे खस्थ' मोनो आरोना आङो ओमफ्राय बे खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंनो आङो माने मोनसेबो ब्लगखौ बानायनो नाजादों आरोना माने मानसिया गोदोआखै मोजाङैनो दङ जायगायावनो दङ थिगैनो दङ होननानै शेयार खालामनो थाखाय आरोना सासे सुबुङा ओमफ्राय थिक थाक मांस' लानानै फैबाय आरोना थ' बेखौनो रेडि खालामनोसै सुना लायगोनसै आं बाहेरायावहाय खावसे मानि गेसाव ने आयै खुमब्राया खावसे मानि गेसाव हा ए थाइसे बेलेगसो दानबाय नों ए गेसाव जालायलायबाय नै खुमब्रायालाय गोखै आरोना माबे मा दै लोंनो बाबा सेरनानै हरलाय गिलासावहाय ओइयाव जगाव गुसु दंखायो बाया मोजोमा बेसो जाबाय आरोना दिसियाबो दाख्लै लदब जानानै लाग्रोफ्रांबाय ओरैनो सेस नागिरबायदोंमोन आया आसपासावहाय माने खुमब्राजों जाथावथाव दाउआनो गैला आरोना गोरलै दाउ बेफोरल'सै गोरलैयाथ' खुमब्राजों समाया दाख्लैना खिन्थु खुमब्राजों हिट समायगौमोन आरोना नाथाय मा खालामनो लागावग्रोनानै लाफ्रांबायना जाबाय ओमफ्राय लोगोसेनो भाजिया नै बिसो आरोना थालिर दाउखाजों आलु भाजा गोरान एवनोसै आं ओरैनो जाफादेरनो जेबो गैया टमेट' दंमोन नाथाय खुमब्रायानो गोखै खाबालाय आरो माथो टमेट'बाव रेडि खालामना लानोसै आइयाबो हाखांबाय हनै ओइ अ माय गड जाबाय नै इदि आरोना भाजा एवनोसै आलु भाजा होननाय बादि लगे भाजा आरो ओंखामखौ जाननानै लाग्रोबाय बेनिफ्राय रेडि खालामगासिनो दङ नै रेडि जाजोब्बाय आं रेखाया नोंखौ गिलु फालौ ओंखायनो एथ' रेडिखासै संनांसिगौल' आरोना अरदाब खालि जाबाथाय सिङाव हरनोसैल' ओइ देखाया आं नोंसोरखौ देखाया आं थाव सोनानै लाबायबो आरोना आङो बेखौनो दाउला बेरहा खुमब्राजों जानाय बिदि संनाय बायदि साननानै संनोसै आरोना मोथोनो ब्रयलारसो नामा ओमफ्राय नङाबा गोथावआथ' बेजों हाया बेसो बांसिन गोथाव खिन्थु मजाया बैयाव थागौमोन आरोना दाउ देसि मोननायमोनब्ला नाथाय मासेल' थें दाउला दङ आरोना दाख्लै जानायनि लोगो बेखौ दांथ'ला जोलैसो मोनजाला आरोना बेलाय माथो बेखौबा रद' नुबाय नै लाइट होआखै आङो ओंखायनो एसे बोरैबा जादों लाइटजों नायबा आराम जोंलायलायसिगौमोन आरोना
ओमफ्राय बोथोरा ना माबा सान्दुंबो गैया अखाबो गैया दोहो दोहो बोरैबा गरम आरोना हाथारला आं थानोनो दुंखावजोब्बाय फटाफट संनोसै ओमफ्राय आं इसेबां मोनफैबाय आरोना ओंख्रिया ओमफ्राय एकदम गाव हारसिंनो जा दै ओंखारदों सिबाय खुमब्राया दे गाव दैजोंनो मुजिफबलायनानै मोनथोंसै आरोना एक्सट्रा दै होनांगौनि खुनु गोनांथियानो गैया साननि मोनानि खुमब्रा थाइसेनि दैयानो एकदम लागाव आरोना मा हरनांगौ हरनोसैल' आङो गंगार दुन्दियाबो एसे खाना लायनोसै र' बैथिं दंखायो फैब्रुंलाबायनानै गोदौबाय थाथोंसै सोंहैनायालाय बेस्रा आइया बै खाथिनि आनैमोननावहाय सोंहैदोंमोन आरोना दाउ दिसि मासे फाननो होननायखाय सोंहैदोंमोन मैयानो खुमब्राजों जानो होननानै माने बिनानाव थानायावनो ओमफ्राय आनैमोना दा फानथ'ला जालायबाय माने मालाय दैनोसैनो फाननो अनबाय ओमफ्राय नाम दाननानै मैया ओमफ्राय दिनै बिदि अबस्थासो जाबाय आरोना मोजांखे गंगार दुन्दिया लाना फैबाय आङो नै मोनबायानोहाय जाबाय आइयाबो खनसे नायफैलायबाय आरोना नै कारेन्ट होनानै संगासिनोमोन कारेन्ट होलायासै आं थांलाय फैलायनो गस्ला खनसै दुगैनोसै दे बरिया मोनबाय साखिनोसै आं र' गंगार दुन्दिया मोदोमनायासो सयथिबो संख्रि एसे नांगौ मा लोंनायनो दुगैनानै ओंखाम जादो थ' संख्रि एसे हरनो र' जाबायहाय संख्रि एसे होनानै बरिया जाबाय दाउला खासिजों मा होनो बेखौ खुमब्रा गोखैजों आरोना बिदि साननानै जानोसै जाबाय ओमफ्राय जोंहा सुमफ्रामा एकदम खयेकथा दंबावोमोन आरोना हानानै जानो सानदोंमोन आङो दाना एकदम बै गोजानियावहाय जिबौ मासे जि मोजां दालायाव गाखोनाय आरोना दा बिथिं थांनोनो बोरैबा मेव मोनग्रा जालायलांबाय ओमफ्राय नै हानाय खुमब्राफ्रा आइमोना नायदो हनै खुमब्राफ्रा बिदिसो आरोना अबस्थायानो बिफां गोजौआवनो रिदां दङ थाइबैसो दंबावोथाय थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रैसो नुहुरो आरो बेनिफ्राय ना थाइसेयाथ' सेवबायानोमोन सिरिनानै सेवखादों ओमफ्राय थाइसे दा हाबाय थाइबाल' नङा 6-7थासो दङ सिङाव दंबावो ओमफ्राय मैया बिनानावा थाइसे लांबाय आंबो थिग थाइखौनो मोनजाबाय आरोना साखिनायनायाव मोजाङानो मोन्दों खैसिब मार ओमफ्राय दा एसे स्रां जामारबाथाय सफारिखौ गोदि मोदि हाननांसिगोन र' गोमोनबो नुहुरदों एसे मोजांनो गाबगु खुगु सेलाय बेलाय दुगैखांबाय सुनाफोर ओमफ्राय अखाबो थाइफ्रिबाय आरोना बे समावसो नायलाय नंनायनि नङैनि ओमफ्राय बैहाय जोंहा पार्टि सोलिगासिनो दङ दामख्रावनाय आंनावसो खोनाफैसिगोन नामाथाय कपिराइटसो फैबायगोन नामाथाय कारेन्ट फैबानो दामफिनो कारेन्ट गैयाबानो सिर जाफिनो आरोना ओमफ्राय दा ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो बेखिनियानोसै मा मोनजादों मा जानो नागिरदों मा जानो नागिराखै बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय आङो थ' जायफोरा आंनो बे सुंद' शेयार खालामनाय ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच लबार खानाया आंखौ ओरै खावनो लुबैदों आरोना नैबे जेराव थागथि गोलैनानैहाय